खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। थांनाय 8 अक्ट' शुक्रबार बारायाव बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आयेन आफादनि बाजेट जथुमा जोबखांनायनि उनाव मानगोनां बिटिआरनि लेङाइ मावफुंगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरै बुंलांदों दि बारग' एनडिएफएनि सोद्रोमाफोरा सरकारनि अनसुंथाइफोरखौ थाबैनो मोनगोन आरो जोबथेसालियाव जोबना दोनजानाय माखासे बारग' एनडिएफएनि सोद्रोमाफोरखौबो थाबैनो उदां खालामनो थाखाय सावरायनायजों लोगोसे बिजिरसालियाव फिन जर'खा बिजिरनायनि गेजेरजों हगारनाय जागोन। नैथियाव क'क्राझार जिल्लानि बयजोंबो मिथिसारजानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाहैग्रा बेरायहैग्रा जायगा जमदुवार चौधुरी घाट आरो फेबसुखौ फरेस्ट बिफाना थिखानाय गैयै समसिम बन्द' खालामना होनाय जाबाय। थामथियाव दाउनि बेरामा हादरनि गुबुन गुबुन रायजोआव साग्लोबनायनि थाखाय आसाम सरकारा रायजोआव बायजोनिफ्राय दाउ साप्लाइ खालामनायखौ बन्द' खालामथ'बाय। बे खौरांखौ 8 जानुवारि खालारावनो फोसावना होनाय जादोंमोन। ब्रैथियाव रायजोनि सोलोंथाइ बिफाना थाग थियारि जाबाय। हायार सेकेन्डारि टेट आनजादनि थाखाय फैगौ 10 जानुवारि रबिबारखालि आनजादा जागोन। बे आनजादाव गासै सा 23,855 बिजाथिया आनजादाव जिरायगोन। बिनिनो फालांगि आयदायाव सा 835, बिगियान आयदायाव सा 4,675 आरो आरिमु आयदायाव सा 18,355 बिजाथिफोरा आनजादाव जिरायगोन। आनजादनि फिथाइखौ जानुवारि दाननि जोबथा नङाब्ला फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव फोसावनाय जागोन। बाथियाव बिटिआरनि गोदान सरकारा टल फ्रि नाम्बार हगारबाय। नोंथाङा जुदि पिएमएवाइ न', एमजिएनरेगा, स्वच्छ भारत, रेशन कार्ड, आयुष्मान भारत, पिएम किसाननि थाखाय सोरबाया बेले बेजे खालामदोंब्ला नैबे होखानाय 01142213300 नाम्बाराव जगाजग एबा कमप्लेन खालामहरनो हागोन। दथियाव मैया थांनाय 8 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 PM जानानै थांनाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव नर्थ इस्ट एफसिआ हायद्राबाद एफसिजों जेननो गोनां जायो। हायद्राबाद एफसिआ गरब्रै सोनो हादों आरो नर्थ इस्ट एफसिआ गरनैल' सोनो हादों। बे बादायलायनायाव जोंनि बर'नि नायल' जाल' सासेल' जोलुर बादायगिरि हलिचरन नार्जारियाबो हायद्राबाद टीमनि जानानै गेलेदोंमोन आरो दिनै जानो गोनां जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 PM जागोन बेंगालुरु एफसि आरो इस्ट बेंगलजों। स्निथियाव दङ एनडिएफबिफोरनो भारत सरकारा 4 लाख रां होगोन। लोगोसे आसाम सरकारा 2 लाख होगोन। गासै 6 लाख रां मोनगोन। बिटिआरनि गासै रायजोआव जाय हादोरनि थाखाय जिउ गोमादों बिथांमोननि न'खरावबो 5 लाख रां होनाय जागोन। दाइनथियाव फैगौ 24 जानुवारियाव अमित शाह फैनायखौ लानानै माखासे बिटिआरनि नोगोरारिफोरा ससियेल मिडियाफोराव पस्ट होदों दि बिटिआरआव आरोबाव गोबां डेभेलपमेन्टनि थाखाय रादाय होबावगोन होनना। गुथियाव दिनै 9 जानुवारि 2021 दिनै भारतनि बारग' नखर मन्थ्रि गुजरातनि 4थि खेब गिबि मन्थ्रि जानो हानाय बारग' गिबि मन्थ्रि माधव सिंह सलानखेआ 93 बोसोर बैसोआव जोबथाहांबोबाय। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि माधव सिंह सलानखेआनि जिउ गोमानायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गासै दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जिथियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बासिराम रामसियारिनि जोनोमगिरि बिफा बिपिन रामसियारिया दिनै जोबथाहांबोबाय। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बासिराम रामसियारिनि बिफा बिपिन रामसियारिया गोबां समनिफ्रायनो केन्सार बेरामाव भुगिनांना दंमोन आरो बेरामखौ फाहामनो थाखायबो गोबां फाहामथायबो होदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दिनैनि सानाव बेरामजों भुगिनांनाय बिपिन रामसियारिया बेरामनिफ्राय बारग'नो हायाखिसै आरो दिनैनि सानाव बे बेरामजोंनो भुगिनांना जोबथा हां हगारनो गोनां जायो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला रुंसारि जालांनाय बिपिन रामसियारि बिथाङा सासे गामियारि देहा फाहामग्रामोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।